खायफानिबो होनबा स' होमबा थांसै लेट्स गो ड्रेसखौ खिन्थु आं दासो गानगोन दै ड्रेसखौ खिन्थु आङो दा मोनहैबासो गानगोन आं ड्रेसखौ दा गानथ'वा दा गरम जायो अबा नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ गोलोमगोन दा आयौ नुनानैनो अन्थाव नांदों मानसिखौ बोरैबा अननो ओंखारलायदो आरोना जेनेबा बे सिङाव हाबना थानायाबो खन्थाइमालि एकदम साबसक्राइब खालामनांगौ दे खामग्राफोरा हले खम खस्थ' बानायदों उदैखौसो सौसे सौदा खारजागोन दा एसे साबधान गथ'फोरजों गेरेन्टि गैया No, no. No, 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 no. Oh no! No, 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 no.
ये मत खोर देखना है देखने तो दो चैनल है ना देखने नहीं दिया ना ये मेरा चैनल है ना इसलिए रो ये मेरा चैनल है ना रुको रुको नहीं खोर खोरना बनने के लिए देखना है फिर तुम खा लो अरे मत खोर कैमरा मत खोर ओ खोरना No, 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 no. No, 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 no. Wah, mutu. Selfie. Mulai mula. Yuki nama jamba. Bas kali. Buat kayaknya. No, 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 no.